आयौ बे दुनियावलाय मा जाजोबखोब्रा गासिबो आथिङानो लेंग्रा जाजोब्बाय नामा खालि बे पुष्पानो नोंफाफा बिनिल' भिडिअ'लै आयौ खालि आथिं लेंग्रा जानायल' मोसानोबा एसे मोजां मोसानांगौब्रा मा नुवा नोंफा आथिं लेंग्रा जालायनाय माबा सेन्देल गलांलायनाय आया थोद औलै लेवराबो नायनोनो हालालै बाला खालि माबा आथिं लेंग्रा जानाय माबा सेन्देल गलांलायनाय मोसानाय मा घन्टानि मोसानाय बियो मोसानोबा एसे मोजां मोसानांगौब्रा माबा जारला मारला गोदाव सोराव घन्टा बेफोरखौ नायबाय थाबावो नङाब्रा नायलामोन घन्टा थ' जोंनि बर' हारिनि आंगो आदै मादै माबा माबि आं सोमोन्दोफोरखौ बारा बुंथ'ला खोमालै बाला नोंथांमोना जायफोरा फ्रि फायार गेम गेलेयो जायफोरा फ्रि फायार गेम प्लेयारफोर स' बिथांमोननिसिम फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दिनै फ्रि फायार बेन जानायाथ' सप्ता मोनसेनो जाबाय जानायालाय नोंथांमोना माबायदि रियेक्ट खालामदों बेखौथ' आं नुवाखै नुनायालाय फेसबुक स्टेटास माबा स्टेटासफोराव आं नुदों नुनाया सोरबा माबा माबि आरो रिल्सफोरावबो बायदिसिना बुंलाबायदों स' नोंथांमोना बेफोरखौ गेमफोरखौ लानानैनो मानो एसेबां दुखु जायो मानो एसेबां टेनसन लायो मानो एसेबां रियेक्ट खालामबाय थायो औलै आंबो बेखौनो सानो नोंथांमोना बारा दुखु दाला बेफोरनि थाखायनो नोंथांमोना एसे बुजिलायदो गेमालाय नै थांगोन नै फैगोन स' बे बेन जादोंबालाय मा जानो बिनि उनाव माबा मोनसे गेम बरननो हागौ स' नोंथांमोना धैर्य हमनानै थादो कन्ट्रल जास्ट कन्ट्रल हैद बाला मानि बिदिब्रा नोंसोरलाय गेलेनायालाय आंबो गेलेयोमोन गेलेनाया माने होमबाबो इसेबां आं दुखु जायाखै आरोना नोंथांमोन एसे आंहाबो मा बुंनो आरो लेवरा जाबाय खोमालै बाला आदसा ओमफ्राय बे पुष्पानि बे आथिं लेंग्रा जानायालाय मा दुनियाव गासिबो आथिं लेंग्रा जाजोब्बाय नामाब्रा आं नायनो हालाय लांलालै बाला फेसबुक इउटुब माबा माबि इन्सटाग्राम आयौ जालालै खर'फ्रासो गला जाजोबसिगोन बाला आंना आदसा बन्दु मोनसे खोथा बुंदोंमोनलै आङो बे पुष्पानि बे नंखाय आथिं लेंग्रा जानायानो इसिबां भाइरेल जायोलै बे जोंनि बर'फोरनि एफा मोजां एलबाम भिडिअ बायदिसिना फिल्मफ्रालाय मानो भाइरेल जायाब्रा बेखौ मिथिया नोङो जाम्बा बर'फ्रा जाम्बा जोंनि बर'फोरनि भिडिअफोरखौ नायखायाबा मा होनो आरो आंलाय बे मालाय जाथिफोरनि बे मालाय गोजौ थाखोआव मोनहैखानायफोरखौसो नायो जोंनि बर'फ्रा खनसेनो मैदेराव गाखोना नायगिरोबा बहा जानो बारा बुंखानाङा लेवरा गन लाना रायजोफोरजों दोखो होजाफैगोनबो आंलाय माब्रा आं नंगौखौसो बुंदों नंगौ बाथ्रा बुंदोंलाय मा होजालाबायनो थोद लेवरानि गान बियो खनालां घन्टा आंहा कासा बादामसो खनगोन खेला कासा बादाम आया बुरा दिली बादा काला बादा ताम इली बानाना के दी काता बादाम हुई काता बादाम हुई काचा बादाम काचा बादाम जागोन नो बे बिदि खनबाबो आदा मा जाखो गोदाव सोरावलाय आदा आंनो आइफन नांगौमोन आइफन बायनो फैसा नांगौमोन आंनो आइफन फरायनायाव गोसो साला आइफन नांगौ साला दाउ खिनो दानिफ्रायनो आइफन साला मालाय आंना लोगोफ्राबो आइफन लाजोब्बाय आरो मालाय स्कुटिसो बिनो नागिरबावदों न'आव ए बै मालाया थैबा नों थैफागोन नामा बै मालाया ओंखाम जालासिनो थाबा नोंबो जालासिनो थागोन नामा नोंखौ दानो गन लानासो दांदां होनानै एकदम दानो सानबासो थाबायलायनो हायै खालामगोन आं गथ' नों होआबालाय मा जानो आंहा बाबानाव बिदिनो आरो बाबाया होखायो आंनो बाबाया खथ' होनखायो आंखौ ए गथ' बिदिसो होनांबावबाय नों आंखौ फैलाय नों फैलाय खाथियाव फैलाय गथ' नोंखौ दानो होदो होद लेवरा नुबाय दा रायजोफोर नुबाय दा दानि गथ'फोरा हनै साला आइफन नांगौनो फरायनायफोरावथ' गोसो होखाला ए मा जाजोबथारखोलै दानि गथ'फ्रालाय ए जागोन नालाय बिदिबा आया जालालै बाला खिनो ओंखारा जालालै गथा रायजोफोर उनाव फैसिगोन उनाव जागोन नालाय बिदिबा इसोर गोमोथिं जों कार्टुनसो नङा नालाय जोंनाव जिउ थायो जानलाय जों सालोंनो हागोन जानो सालोंनो जों गेमाव फैलायदों जे नंनायालाय नंगौ जों कार्टुन होमबाबो कार्टुनफोरनाव जिउ थायोना थायाखौ मिथियालै आं बाला ओमफ्राय जोंथ' सा लोंनो फैदोंलै ना मा होनो जों साखौ लोंनो थांसिगोनबालाय ना फाग्ला जों कार्टुनाखि बोरै सा लोंनांगौ जाखोब्रा जों कार्टुनसोब्रा कार्टुन जोंनाव जिउ गैयाना फाग्ला थ'लाय थांसै ए नंमारखौसो होनबा होद जिउ गैयाबाबो बिदि थाबायलायनो हायोना जोङो बिदि जिरायलायनो हायोना होद फाग्लालै
होद थुद्राय होमबा बाला बेयावलाय मा मोनबाय थानोब्रा साहाखौबो लोंनो हायाबालाय खारथोंसो जोङो थु ओइ मानो गाबदोब्रांलाय मा जादोंलै ओइ आजा मा जादों Cita, खोन्थाया मानो मा जादों गोदाव सोराव बेयाव सैमा हाला अरजानाय बायदि मा गोदाव सोराव बेयाव फैना रोनाव फैबाय थादों खोन्थाया मा आं इउटिउब चेनेल खुलिदोंमोन ओमफ्राय जोंनि बर'फ्रा आंनि भिडिअखौ नाया आंखौ सापर्टखौनो होआ साबस्क्राइबबो खालामा साबस्क्राइब खालामाबाबो आं साबस्क्राइब खालामफिनो बिनि थाखाय गाबदों खोथाया बिदिसो आच्छा दे नों जिरायलाय आजा माबे बिखाखौ लानानै जिरायबावनोब्रा आंलाय साननाय बिराद जाला माथो बोरै जाबावगोन गोदाव सोरावसो मोनबाय आङो जोंनि बर'फ्रा मानो बिदि गुबुन हारिनिफोरखौल' नायो आयु दे जागोन आं बुंनानै होसिगोन नों दसे सिरि थाथो दे आजा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिनि आंगो गासैबो आदै मादै माबा माबि गासिबखौबो बुंदों आङो बिथाङा माबायदि मानि थाखाय दुखु जादों नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ मा नाम आजा नोंनि चेनेलनि नामा आंनि चेनेलनि नामा FB ब्लगमोन लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ मा बुंनो सानदों स' नोंथांमोना सापर्ट होलायलायदो भिडिअखौ शेयार खालामना होदो साबस्क्राइब लाइक कमेन्ट आरो लोगोफोरनो हानायमानि शेयार खालाम स' नोंथांमोना गुबुनखौ जेरै सापर्ट होनानै जौगाहोदों स' नोंथांमोना बे चेनेलखौबो जौगाहोगोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय